नोंथांनि सोंनायनि फिननाया बेनो फैगोनाथ' आं लिंहैदों आङो बिथांखौ आं गावनो थांनानै हाबानि आंनि कार्डखौ हैदों बिथांजों सावरायलायनाय जादों दान्दिसे आरो सावरायनायनि गेजेराव आं बिथांखौ बुंदोंमोन जे नोंथाङा अननानै आंखौ बोर सारस्रिनो थाखाय जेरैखि जाया फैनांगौ होननानै आं बुंदों आरो बिथाङा थांगोन होननानै बुंदों जियानो जाया मानो आं नोंथांमोननि जि चेनेलनि जुगेदि आं फिन खेबसेबाव हाग्रामा सार बिथांखौ गुरै खावलायदों आंखौ जाहाथे गोजोर रायजो जानायाव बोर सारस्रि फैयो आरो आंनि हाबायाव फैनानै बोर सारस्रि फैयो बेखौनो आं गुरै खावलायबाय नोंथांमोननि थ्रुयैनो रायजो राजानिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरदों नोंथांमोननि जि सोंनाय बेनि फिननाया बेनोदि नंगौ आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बर' हारिनि माहारि दानायाव आं गोबां रोखोमनि मदद आरो हेफाजाब होबोदों नोंथांमोना निस्सय नुदों आंनि जि सोलेर देहा एबा सोलेर बेखौ नुयोब्ला आंखौ मावनो बेबायदि हानाय बायदि मोननो थाङा नाथायब्ला आङो आंनि फिसा मेलेमजों जिखिनिखौ रोंदों जिखिनिखौ हादों बेखिनिखौ आं मावबोबाय थादों आरो बेवहाय नोंथांमोननो आं बेखौनो फोरमायनांगोन जे जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि इउ.जि. ब्रह्म बिथाङा बिबान मोनजेनदोंमोन बे समनिफ्रायनो आङो बिथांजों थाफानानै बिथाङा 4 बोसोर प्रेसिडेन्ट जादोंमोन बिथांजों थाफानानै आङो 4 बोसोरै खामानि मावफानो मोनफादों बिनि उनाव मानगोनां रबिराम नार्जारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि 4 बोसोर बिबान मोनदों आरो बेवहायबो आं बिथांजों थाफानानै 4 बोसोर खामानि मावनो मोनदों बिनि उनावहाय जोंनि रोंगोरा नार्जारि बिथांजोंबो आङो 4 बोसोर थाफानानै खामानि मावनो मोनदों बिनि उनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि महरै प्रमद बर'आ मोनजेननायनिफ्राय बिथाङा 10 बोसोर सामलायदों आरो बे 10 बोसोर सामलायनायाव आं मालाबा हारिमु नेहाथारि मालाबा बोसोनगिरि बेबायदि महरै आं बिथांजों थाफानानै खामानि मावनो मोनदोंमोन दा बेबायदियैनो आं दुलाराय बर' फरायसा आफादजों थाफानानै बर' हारिखौ गायसननायाव बर' हारिखौ सिनायथि होनायाव जिफोर हाबाफारि बे हाबाफारियाव मदद होबोबाय थानो मोनदोंमोन बेनोदि नोंथांमोननो आं फोरमायनांगोन आंनि हाबाया 3 मास आगोलाव बेबायदि सावरायनाय जादोंमोनब्लाबो नाथाय आङो एरायै सोलिबाय थादोंमोन आङो हाबा जानायनि बेबायदि थामथिम बिदि खालामाखैमोन नाथायब्ला थांनाय 30 जुलाइ 2021 बेवहाय आङो जोंनि दानि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांजों लोगो मोनलायनाय जादों आरो बेवहायनो बायदि सावरायनायाव बिथाङा आंनि हाबानि सोमोन्दै सावरायनाय जादों बेवहाय आङो थाबनो एक्सेप्ट खालामाखैमोन अब्लाबो नायसै सार होननानै आं बुंनाय जादोंमोन बिथाङा बुंदों आं नोंथाङा जुदि हाबा जायोब्ला जेसेबांनि माने खामानि मावनांगौ दङ बेबायदि गासैखौबो आं नायगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन बिनि उनाव जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो आंनि हाबानि सोमोन्दै सावरायनाय जादों आरो बिथाङाबो बुंदों टटेलि माने हाबानि जि समस्याफोर बा जिफोर बिबान बेखौ दायथ' लागोन होननानै बिथाङाबो बुंदों दा आङो बुंनो लुबैयो जे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि अननाय आरो बेवहाय बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' लोगोसेयैनो बांसिनै खामानि मावनाय डक्टर मिहिर कुमार ब्रह्म जनता कलेजनि एस'सियेट प्रफेसार लोगोसे बिरफुं नार्जारि बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि डेपुटि रेजिस्ट्रार बिथांमोननि जि अहरह नाजानाय बे नाजानायनि गेजेरजों आंनि हाबाया गाबोन जानो थांगासिनो दङ दिनै फुंनि 8 रिंगायाव बे आंनि न'निफ्राय गासै 100 सासो सुबुङा थांनानै हिनजाव गोदान बा सम्फा बर'खौ लायनो थाखाय दंहैयो बिथांमोना बायदि हाबाफारि बायदि सावरायलायनाय जागासिनो दङ बिनि उनाव बिथांमोना दा मोनाबिलिनि 8 रिंगायाव बेसिम सफैगोन बे खारगामिसिम सफैगोन बा आंनि न'सिम सफैगोन बिनि उनाव बिदिनो थागोन गाबोन फुंनि 9 रिंगाया आंनि हाबाया जागोन आरो बे गासैबो हाबाखौ आङो
बर'नि जि गुदि धोरोम बाथौ बे बाथौनि जि नेम निथि बे नेम निथिजों आं खालामनो थाखाय प्रस्तुति खालामगासिनो दङ। नोंथांमोना निसय नुदों आङो बर' हारिनि जे थानसालि बाथौ थानसालि बे बाथौ थानसालिखौ आङो मोजां रोखोमैनो साजायबाय आरो बियो गाबोन फुंनि 9 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम जागोन। बिनि उनाव 12निफ्राय 6 रिंगासिम मोनाबिलि 6 रिंगासिम रिसेपसन बा आलासि बरायनाय हाबाफारिखौ लादों। आं बेखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ गुरै खावलायदों जिहेतु कभिड-19 बे कभिड-19नि प्रट'कलखौ मानिनानै सानावनो जाहाथे थाबैनो फैनानै आंखौ आशिर्बाद होफैयो बोर सारस्रिफैयो आरो साहा पानि जि ओंखाम जि मुथासे मोनजायो बेखौनो जानानै जाहाथे थांलाय लायो बेखौ आङो गुरैयै